Pizza. Pizza. No. Hi guys, so खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। So दिनै आङो गोबां दिननि उनाव मोनसे vlog होनो थाखाय आवगायबाय। बे vlogआनो जागोन प्रि-बैसागोनि vlog। दिनै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव प्रि-बैसागो फालिनो नागिरदों। So बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैनि vlogखौ बानायगोन। So नायलांबाय थाबानो जाबाय। बाय बाय। माने ओंखारबाय माने बाखि खिना देलायनायखौ उनाव देलायसिगोन माने प्रेक्टिस खालामनो दङ एसे। So आब'मोनजों प्रेक्टिस खालामहैग्रोनि एसे लोगोफोरबो फैदों बेवहायनो। So प्रेक्टिस खालामहैग्रोनि ओमफ्राय नायलांबाय थादों। सुस्मिता मा बानायदों? साला प्रि-बैसागोआव थाङा नों? थांगोन। होमबा मानो? ओमफ्राय नों फैबाय थादे। नै बेबो ब्लगार लोगो दा। साबस्क्राइब खालामना हो आरो बेनि साबस्क्राइबारा आंनिखौ। दायो जोङो माने प्रेक्टिस खालामनो थांग्रोगोन ओमफ्रायसो मोसागोन। Malam Niha जों दायो प्रेक्टिस खालामखांनानै थांगासिनो। अ नै उनथिंबो नै बेनि नामा बेबि। नै बे सुलेखा ब्लगार, नै बे बिबिलि। जों मोसानो नागिरदों। मानसिफ्रा फट'सो लागासिनो प्रग्रामाव थायाबासिनो। बोथोरानो दोमैलु खालामबाय अखा हाबाय माने दिनैहाय बोथोरानो मोजां नङा। प्रग्रामा बाहेरायावसो जानो गोनांमोन ओमफ्राय अखा हानानै सब सेस जाबाय दा ओमफ्राय अडिट'रियामावसो जानोसै प्रग्रामा। ओमफ्राय दायो जोंहा फट' लानानै थांसिगोन। Ayo, let's Ayo. Foto. Wow, टेनचार मोजां बोथोरखा। नों गोबाबाथाय थारमाने बेना बुस्थुखौ सोर अमा बेदर जानो लाइन जादों। लाइन प्रितम guys, खोमसि जाजोब्बाय दाबो मोसानो मोनला जों। नै बिथाङा थांनो खालामबाय थादो थांनो होआ आङो। आथिं साजोब्बाय थानो हाला। Terus tanah sih.
बोसोर गोदानाव नै आं दायो हस्टेल सफैबाय एसेयावनो दिनैनि ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय